हेल' लोगोफोर नोंथांमोनजों आरो नै खेबसेबाव नुजालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव दायो जों बहा थांनो ओंखारदों नोंथांमोना नायदोलाय नोंथांमोनखौ नैबे भिडिअनि गेजेरजों गासिखौबो वेलकाम खालामबाय नै दायो आं देलायखांबाय आरोना दिनै आंखौ खिथोजोंलाय आं बेबायदि देलायदों आरोना लोगोफोर देलायखांबाय गरमाव जाला नै गरमाव दासार गोलोमबाय नै नायदो गरमनि हालोदा दायो नै जोंहा बिबियाबो देलायखांबाय जोहोलावाबो देलायखांबाय फैसा होखाबाय नै बोराया आंनो शपिं खालामनो थाखाय थांनोसै आरोना मा लाबोनाय जायो दा नोंथांमोना देखायगोन दे लोगोफोर नोंथांमोना ब्लगनि गेजेरजों नायलांबानो जाबाय इयाव हाबाब बेग सिख'लायनाय फैसा गैयाहाय ना लोगोफोर बेग सिख'योनोहाय टाउनाव दाना थांसै लोगोफोर ओंखारबोबाय लोगोफोर जोङो न'निफ्राय नै जाबाय होननानै सफैबाय लोगोफोर जोङो बाव फैदों आरोना जों बाव फैदों हाबनोसै दा बाबाया उन्दुबोदोंमोन ने सिरि मोनफैबाय ना खालिथार आरोना बिफाया बामबाय एकदम खालिखा आरोना रावबो गैया गरमखाय रावबो फैथ'वाखै नांनाय जानोसै लिफ गाखोनोसै आरोना थांबाय फिसा आंहा नै हारसिङै लिफआव नायदो उन्दैफोरनियाव बाबा नायग्रोनोसै नै उन्दैफोरनि बेफोरो मोजां नङा आं बारा नाम्बार ब्रे गस्लाबाथाय मोजां मोना बबेदिखौथो बेबायदिखौ नैबे बिदिखौ नायनो बेलाय सोलाबा संद्रायगोन ना अबाव खारला होथायलायबाय थानांगौ नै बिदि समान ओमफ्राय लंपेन्टासो लावबाय साबाय गस्लाया थाबसो जाबायमोन नै साइसमोन ना गस्लाया साइसमोन आयौ लाइन थांबाय गस्लाखौ नायहोला हनै गावहासो बामजानो बेरायनोबो लिङो र' लोगोफोरनि लाबाय ओंखारबाय थांबाय ओंखारा गुदुं मोनजोब्बायहाय एसि सिङाव थानानै अयथासार गरम मोनबाय बायहेरायाव फैनानै दिल्ली मार्केट बाजार बाबाया फार्स्ट टाइम दिल्ली मार्केट बाजार ना बा सिख्लाफोरनि ड्रेस मोजांथारहाय मोजां सिख्लाफोरनि ड्रेस सेन्देल नायनि माहाजन सेन्देल नायसै बेयाव नायदोंमोन आं माबायदि नै सेन्देला मोजां दंथारो सिख्लाफोरनि थाखाय लोगोफोर नायदो नै बिराद मोजां एमआरएम हस्पिटाल नै बे दखानाव हाबगोन जोङो नैबेयाव बाटा सेन्देल दखानाव फैबाय नै जोङो दा नै हाबबाय ने
जा मोजां मोजां दंखायो नै बेबायदि व्हाइट मडेलनि जुथाखौ मोजां मोनो आं फसायो नै डिजाइनखौ बेखौ शपिं खालामै खालामै अबस्था नायजाला नै फुचका जानोसै बारा फुचका जानोसै 20 टाकानि एक 20 का एक gwswka बनाइए आपको YouTube पे डाल देगा वो 10 टाका किमान पाय 5 टा oh अच्छा खबर हम हमसे 10 टाकानि मोनबाल' मोनो नै लोगोफोर नै आङो बिसिबा गोबावनि उनाव फुचका मोनजादों आरोना फुचका जाबाय आङो नै बिराद गोथाव मोनदोंमोन आरोना आङो गोसो होनानै जाबाय आं बिरादनो गोथाव मोनो आं फुचका जानो लोगोफोर नोंथांमोनहा गोथाव मोनो ना मोना आं मिथिया खिन्थु आं गोथाव मोनो आरोना जाखांना आखाइ सुबाय फिसालानि थाखाय जाहै थांबाय आरोना मोनालायबायनो लोगोफोर मोनालायबाय आरोना उन्दुबाय फिसालायानो उन्दुनो ओंखारना उन्दुबाय सानाव उन्दुवाखैमोन लोगोफोर जोङो टाउननिफ्राय सफैबाय आरोना सफैखांनानै नै जोङो 6:30 जाफैदों आरोना न'आव दा 7 जानोसै नै हाखु दाखु ओंखाम ओंख्रि संबाय आरोना दायो आं ओंख्रिखौ दै होनानै दोनदों ओमफ्राय मोखां आरि सुखांजोब्बाय आङो नै ओमफ्राय नै ड्रेस चेन्ज खालामना लाबाय गरमा हाथारला नालाय ओमफ्राय आङो नोंथांमोननो मा लाबोदों एसे नायदो आरोना शपिं खालामनाय देखाय शपिं थांनाय खिन्थानाय बलेदो नोंसोरबो नायनो लुगैगोन ना ओंखायनो एसे नायना लादो आरोना लोगोफोर नायलांदो नोंथांमोनहा आं मा लाबोखो ओमफ्राय आंनि बुस्थु मोनसेल' दं दे बाहाय आंनि बुस्थु मोनसेल' दं बाहाय नै नायदो लोगोफोर गिबियावनो नै आंनिखौ देखायग्रोनोसै आङो आंनिया नै सेन्देलसो आरोना आंना सेन्देलसो आं बिदि मडेलसो लाबोदों आरोना नै गाननो आंनि थाखाय पारफेक्ट जादों आरोना कम्फर्टेबल जादों आंनि थाखाय ओंखायनो बेखौ लाबोबाय आङो बिदि डिजाइननि आं गानफेराखैमोन एबार फार्स्ट टाइम जागोन आंनि थाखाय बेखौ दोनथ'बाय गिबियावनो नै बे आरोना नै मडेला नायदो गस्लाखौ नायनानै फसन जानायखाय लाबोबाय आरोना बियो बियादैनि थाखाय लोगोफोर बियादैनि थाखाय ओमफ्राय नेक्स्ट नै बियो हासबेन्डनि थाखाय आरोना हासबेन्डनि बेखौलाय मानो खिन्थाबाय थानो ना मोजां मोनना लादों मालाय हासबेन्डआ गावनो बासिनानै लानाय आरोना गांनैखौबो नै बेयो गांनै लादों आरोना नै बे गांनै लादों ओमफ्राय बांद्राय लासै खिथायोबा भिडिअआ गोलाव जागोन ना लोगोफोर ओंखायनो आङो थाब खिथाबाय आरो नै बे बिबिनि थाखाय बे सिङाव एसपर्टिं दं आरोना नै बेबायदि आरोना ओमफ्राय बे सायावनो बेबायदि बेखौ आं फसायनानै लाबोदों आरोना उन्दैफोरखौ आं गस्ला सार्ट गानहोनो बिराद मोजां मोनो लोगोफोर नै फिसालानिजोब आरोना नाय लोगोफोर फिसालानिजोब सब फिसालानि बे नैबे पेनजों बेजों सेक आरोना सेक बेयो सेक बेनि उनाव नै बे लंपेन्ट आरोना लंपेन्टखौ आं गांसे एसे पकेट बेबायदियाव पकेट गोनां बिराद मोजां फसायदोंमोन ओमफ्राय मा होनो बे एसे फिसामोन आरोना गुसुंमोन लंपेन्टआ हामगौमोन ओमफ्राय गुसुंद्राय आरोना बेनि थाखाय लाबोनो मोनासै बेखौ लाबोनांबाय आरोना बांद्राय गाज्रिद्राय नङा मोजां बेबो नै बे आरोना गोजां बोथोर सफैखानोसै नालाय लोगोफोर ओंखायनो आखाइ गोलाव गस्लाबो नांसिगौ नालाय ओंखायनो लाबोखाबाय आरोना नै बे आरोना बे नैबे गस्लाजों सेट आरोना बेयो सेक आरोना ओमफ्राय नैबे लोगोफोर बेनि उनाव नैबे टि सार्ट बे नोंथांमोनहा माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनो दाबाव दे आंनि फिसालानि ड्रेसफोरखौ नोंथांमोनहा बबेखौ साबसिन मोनदों कमेन्ट हर दे लोगोफोर नै बे लंपेन्टआ बबेनि सेट मोनथाय जमा जमि लाबोबायना आन्दायबाय आङो बेबो सेक आरोना नैबेनि दां बिनि सेक बेयो नै बिनि उनाव नै लोगोफोर बे आरोना बेनि उनाव स्पेसियेल आंनि फिसालानि मा बुस्थु दङ नोंथांमोनहा नायदो स्पेसियेल बुस्थु आरोना नैबे आरोना एकदम आंनि फिसालाया जै बेखौ नुदों एकदम गारखायाखै आरोना ओरैबायदि बेखौ मोननानै हेपि जाबाय नङाबा न'आव फैनो लेंबाय थादोंमोन बे गस्ला एरि नायनाय समावनो न'आव फैनो लेंबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय जै बेखौ नुदोंबो ओमफ्राय आंनो नायदोंमोन आरोना बेखौ फिसालाया दै लोंनो बा साहा लोंनो बे लानानै लोंखांबाथाय गारला गारलि गारोना दिंग्रिनि कापफोरखौथ' होजाया बेनि थाखायनो आं बेखौ नायदोंमोन आरोना ओमफ्राय बिमा दांनायखौ नुनानै फिसालायाबो हानहरबाय आरो पसन जाबाय
दोनखायासैनो लाना फैबाय आरोना फिसालानि थाखाय आंबो लानो गोसोखा लानो गोसोयैसो नायखादोंमोन आरोना आङो ओमफ्राय लाबाय आरोना नै 99 लाबोबाय बेनो आरोना फिसालानि थाखाय स्पेसियेल होनांगोन दिनै बिराद मोजां मोनना लाबोदों नालाय फिसालाया बेखौ ओमफ्राय लास्ट मोनसे दंबावो लोगोफोर लास्ट मोनसे दंबावो नोंथांमोना नायबानो जाबाय सानफ्रामबो जेनेबा शपिं खालामबाय मोनबाय थाया नालाय सोलाबलाय लाङा ओंखायनो बेखौ आङो बाबानि थाखाय लाबोखाबाय आरोना जेनेबा एसे गोजां बोथोर हाबहांनाय समाव थान्दा जाहांनाय समाव गाननो थाखाय बे गस्ला गुदुंखौ लाबोखाबाय आरोना आङो फसायनानै आं फसायनानै लाबोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा आंनि फिसालानि थाखाय शपिं खालामनायखौ नोंथांमोनहा माबायदि मोनखो ड्रेस पार्टिफोरखौ नोंथांमोनहा पसन्द जाखोना जादा मोजां मोनदोंना मोनाखै आंनि फिसालानि थाखाय नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनो दाबाव दे लोगोफोर आङो गासिखौबो आंनि मेगन आरो आंनि हासबेन्डनि फसायनायजों लाबोदों आरोना जों सानैनि मेगननि नोजोरजों लाबोबाय आरोना ओमफ्राय आंनि मेगननि नोजोरनि पसन्दखौ नोंथांमोनाबो फसायगोन ना फसायाखै खिन्थाहरदो आरोना कमेन्ट हरनाय दाबाव दे लोगोफोर होमबा आंनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना नै नोंना गोदाना माबायदि मोजां बेलाय आंना बिजादैया बेनो ओमफ्राय बेनि थाखायबो गस्ला गांसे लाबोदों नै आं फसायबावदोंसो नै बिरादनो नायलाय गानना देखायलाय समायगोन मानसिया बे केमेराजों मोजां नुदों दास्रां आंना बेलाय